Belanya wana masingta coba kotorung sinai Tripura saklai rika beskang 28 tarik Februari cimi saya nang yake hanggar striking sinai abobo hani bubagara tabuk beskang 28 tarik Februari cimi sini diperasani bagai bubagara te calia nang lia coba kotor sinai diperasani bagai bubagara sakni langma diwino diperasano phioknani lama sainaka hatai kotora tabuk ni simina tiar unglaja abu kaisa coba kotor Tripura wo hayung ni bubagara caya nang ya coba khaimani laibuma story wo sejak thangsinai khonai di hatai kotora em babu ranjan tamusaka फाइनाय समबार 27 तारिख बुबाग्रा खुद हायै रो हांगार स्काई खाइनाय बरमुरा हाथाय कोतरो बनि बागै ताबो तागा लोकेशन एलै दङ जतन नायलै दङ तागा जे महाराष्ट्र बुसुकबार माने सेंट्रल दिल्ली रेंगे एग्रीमेंट खेनानि कक दंमानि जे साल क्लाउ मा चंनाय सिनि दंखा किन्तु बरो जोंनो थंगि दंखा पॉलिटिक्स थे दंखा आबन बये चिनि बुबाग्रा वानसुग नायखा एकमात्र चिनि उपायता मावनाय त्रिपुरा सारावनि हामपान्दा ता मावनाय त्रिपुरा सारावनि भविष्यत ता मावनाय एवं त्रिपुरा सारावनि चिनि नेक्स्ट जनरेशन नि भविष्यत चिंता खेनो चिनि बुबाग्रा बो डिसिजन मालाखा बं थैया साक जरानि माने चाया नुयावैनो थांसिनाय त्रिपुरा सारावबाय बं फाइट खेनाय जे बिनि साक बिनि रांमा तंसाङा आबहायके बं जत न साक्लाय रिखा आबहाय न तिनियो चौ मा फाइका ओ जागाव हाथाय कतरो र फाइये चिनि स्ट्राइक चिनि अन्नसन थे बर चौ पूरा रोड ब्लॉक थे न बर चौ तंगैने जत त्रिपुरा सारावनो kusung माने चांग तंगनाय त्रिपुरा सारावनो जों कोयो जोंबाय फाइदि जोंबाय सापोर्ट जोंनो सापोर्ट केदि महाराष्ट्रनि वानसुकनो थानसानि माध्यम जत फाइ महाराष्ट्र नांख्रु फाइदि आं आबनो कोयो जत त्रिपुरा सा सं तंनायनो जों फाइदि चिनि माइथैनो चिनि अधिकारनो जोंबो गणतांत्रिक भाबे डेमोक्रेसी वेव जों आंदोलन थे जों चिनि माइथैनो दाबि खेलानाय आबनो चिनि मूल उद्देश्य आर्मी जत चिनि त्रिपुरा सारावनो चौ कोइनाय जे रोड शुधु चौ त्रिपुरा मथा पार्टीया जत जेकुनो पार्टी पक्षेतो निनि भविष्य ता मावनाय निनि फ्यूचर ता मावनाय निनि जेनेरेशन ता मावनाय आबनो वानसुग चौ सामु माथांलायनाय आंनि चौ केहानि एगेन्स्ट या चिनि माइथैनो चिनि अधिकारनो चौ साये चौ मालानाय आबसे चिनि वाइचुगो आर्मी महाराष्ट्र चिनि जतनि बुफा जतनि गार्जेन चिनि महाराष्ट्र जतनि खासुसा बचिन बाये बेलाय कष्ट गंखा बिनि साग शरीरावनो चौ नाये जोंबो बारि केम थाव दुख खाव माथो दामै मले तिनियो राजबारियो बुं काहामाखे तंमै जागाव बदिमा लामा राव फायो बुं जाया नंया बेलाय के दुख खाव त्रिपुरा सारावनो कोयो फाइबायदि महाराष्ट्र नांगौ सुनो हाब